Hai guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो। खुलुमबाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो। दिनै जोंनि सल' फोरोंगिरि सानखौ मानो फालियो? फोरोंगिरिया जोंखौ फोरोङो, गियान खालामो, रोंखौ रोंहोयो, गिदिर मानसि खालामो। बेनि थाखायनो जों फोरोंगिरिखौ खुलुमनांगौ, मान खालामनांगौ, सिबिनांगौ। गोजोन्थों। Ro, alasan sih mama, Ro. Abang kelas ni, dia kelas yang 2, dia buat apa?